गिबि गिबियावनो खुलुमनाय बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि सावरायथायानो जाहैबाय बर'फोरनि इयुना खोमसि आरो गिलु बालु। बेनि सायाव बेस खालामनानै सावरायनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन। हाग्रामाखौ बोख्लायनो हायोब्ला बिटिसिआव सोलायनाय फैगोन होननानै सानदोंमोन, नाथाय जेबो जायाखिसै। हाग्रामाखौ बोख्लायनो हायोब्ला बिटिसिआव सोलायनाय फैगोन होननानै सानदोंमोन, नाथाय जेबो जायाखिसै। दिनै खायसेफ्रा सानदों प्रमदखौ बोख्लायनो हायोब्ला बिटिसिआव सोलायनाय फैगोन, नाथाय आंनि बुजिनायाव बेबो गोरोन्थि। मानोना बिदा फंबाय जुजिनानै देरहानो साननायानो बर'फोरनि जुनै गोरोन्थि। बिदि साननायनि ओंथिया नाव गंनैयाव आथिं होनानै गाब्रनाय आरो गुबुनजों सुबिदा लाजानाय। खायसेफ्रा सोलोङो भुगिनानै आरो खायसेया सोलोङो नुनानै। जायफ्रा भुगिनानैबो आरो नुनानैबो सोलोंनो रोङा बैसोरनि इयुना गिलु बालु। बर'फोरा नुखाबाय गावजों गाव जुजिनानै खेबनै MP बिसायख'थियाव जेनखांबाय आरो दिनै बिटिसिखौबो गुबुनजोंसो आदि सरकार दानो गोनां जाबाय। नाथाय बेफोरखौ नुनानै आरो भुगिनानै बर'फ्रा सोलोंनो हाबाय जानो? ओहो, बर'फ्रा बेफोरनिफ्राय जेबो सोलोंनो हायाखिसै। मानोना बर'फ्रा दिनैबो गावजों गाव जुजिनो नागाराखिसै। बेनिखायनो बर'फोरनि इयुना खोमसि आरो गिलु बालु। बर'फोरखौ खौसे नुयोब्ला बर'फोरनि सुथुरा बर'फोरखौ गियो। बेनिखायनो बर'फोरनि खौसेथिखौ बिसोरो लुबैया, जेरैखि राहाजों सिफायनो नाजायो। थांनाय बिसायख'थियाव बर'फोरखौ बोख्लाब बोसि खालामनानै खावनै खालामनानै बर'फोरनि गोहोखौ पंगु लेंग्रा खालामनायखौ बर'फ्रा नुखादों। जोंनि आथिं थोंसे सिफायनानै जोंखौ फसंनो जुनै गावसोरनि आथिं थोंसे सोसननानै बर'फोरनि हालतखौ जाबादि खालामबाय बेखौ बर'फ्रा मोजाङैनो मिथिगौ। पंगु देहाजों जों गावनि गोसो बादि मावनो दांनो हायाखिसै, बेखौ जों मोजाङै मिथिबोदों। नाथाय थेवबो जों बेफोरनिफ्राय सोलोङाखिसै। जों बिसोरनि सोमोन्दोआ जोंजों थाफानानै गावसोरनि सार्थखौ रैखा होनाय। भारत संबिजिरखौ आथिं आफाजों गाखोमोरनानै लाख लाख बिगा जोंनि हाखौ बिसोर सिख'नानै लाखांबाय। बै सिख'नानै लानाय हाखौ बोरै आइनि खालामनो हायो बेसो बिसोरनि थांखिया। बेनिखायनो सोलोजों बर'फोरखौ पंगु खालामनानै राजखान्थि गोहोखौ दखल खालामनायानो बिसोरनि थांखि। मानोना राजखान्थि गोहोखौ बाहायनानैसो बिसोरो बै आयेन बेरेखायै सिख'नानै लानाय हाफोरखौ आइनि खालामनो हागोन। भारत उदांस्रि जानाय समनिफ्राय लुथियै लाख लाख बिगा हाखौ लुथिनानै गावनि जायगायावनो बर'फोरखौ सुबुं सानखो खम खालामनानै राजखान्थि पंगु खालामबाय। बिसोरनि लुथिनायखौ जेब्लानिफ्राय आसि थुनानै होदों बै साननिफ्राय बिसोरो बर'फोरखौ बिग्रायारि, उग्रपन्थी आरो ओनसोलाव असान्थि लाबोग्रा होननानै बरनाम खालामदों। जोंनि सायाव पुलिस मिलिटारि बाहायनानै जोंखौ सिखावफोर बायदि बुख्रुब जोख्रुब खालामबाय। जोंखौ अपराधी खालामनानै जेलाव जोबनानै दोनबाय। जोंनि हाखौ खावग्रा सिखावफोरासो पुलिसगिरि जानानै जोंखौ साजा होबाय। बिटिसिआव बर'फोरनि नंगुबै सुबुं सानखोआ 30नि बारा नङा। दिनै 70% होननानै बिसोरो दाबिनाया नंखाय। मानोना दासान्दि बिटिसिआव थानाय बर'फोरनि 70% आयेन बेरेखायै हाबसनफैनाय सुबुंफोरखौ बिथा खालामनानै बिटिसिआव मोनगु जेनेरेल समस्ति दानाया बेआइनि। बेफोर आइनिखौ खालामै बिटिसिआव बिसोरनि सान्थि नागिरनाया ओंथि गैयै आरो मिनिथावसो। आरो बे असान्थिनि जाहोनखौ बिटिसिआव असान्थिनि परिबेसखौ बर'फ्रा खालामाखै। बेनिखायनो बिटिसिआव बांद्राय सान्थिनि बोसोनखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिटिसिआव असान्थिनि परिबेसखौ बर'फ्रा खालामाखै। बेनिखायनो बिटिसिआव बांद्राय सान्थिनि बोसोनखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ फोसावदिंनानै सम थांहोनो गोनां गैया। बिटिसिआव असान्थि जादोंब्ला बेनि दायनिगिरिया बर' नङा। जनजातिफोरनि लाख लाख बिगा हाखौ दखल खालामग्राफोरासो बिटिसिआव असान्थि लाबोग्रा। मानोना जोंनि हाखौ
खावामोनब्ला बिटिसिआव बर'फ्रा सोमावसारनो गोनां गैयामोन आरो सोमावसारामोनब्ला असान्तिबो जायामोन। दिनै प्रमद बर'नि दारा बिटिसिआव सान्ति नागिरनायनि ओंथिया प्रमद बर'खौ बिसोर गावसोरनि स्वार्थनि जुनै बाहायनाय आरो बिसोर सान्ति लुबैसुलामोनब्ला हा सिखाव लुथिराबो जायामोन। जोंखौ सिखाव दाखायत साजायखांनानै जोंखौ असान्तिनि लाबोग्रा होननानै सान्ति लाबोनो जोंनि मानसिखौ बाहायनायखौ जों आरो बांद्राय सहायनो हालिया आरो सहायनायनिबो ओंथि गैया। प्रमद बर', नोंथाङा सान्तिनि बोसोन फोसावनायखौ ज्राब गारदो, मानोना खुगानि गुस्थि सोमावब्लानो सान्ति फैया। असान्तिखौ जों खालामाखै। जोंनिफ्राय सिख'नानै लानाय हाफोरखौ हरफिननायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों। जोंनिफ्राय खावग्रा सिखाव आखुफोरखौ गारथोंसै आरो बिसोरखौ बुंदो, जोंनि हाखौ जों मोनफिनोब्ला जोंहा खुद्रिनो गोनां गैया आरो जों खुद्रियाब्ला जोंनि ओनसोलाव असान्ति जाया। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारि।